बैसागुआ बर' हारिनि थैनाय थांनायजों सरजाबफानाय मोनसे फोरबो। हारिनि आसार खान्थिजों बैसागुआ जोबोरैनो सोमोन्दो गोनां। बेबायदि बाथ्राखौ मेघालयनिफ्राय बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मेघालय रायजोनि शिलंआव खुंफुंनाय 13थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बर'फोरनि बैसागु फालिनायनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बिथां रनजित बसुमतारिया मेघालय रायजोनि बर'फोरा खुंफुंनाय बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लानो मोननायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। बर'फोरा बेबायदि रंजाथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंलांबाय थानांगौ। बे रंजाथाइ बुब्लियावनो मेघालय रायजोनि बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बिटिआर सरकारा थाबैनो बानायफुंनाय राहा होननानै मावफुं सोद्रोमा बाथ्रा होदों। आङो फुल्लि सेटिसफाइड। बेयो मेघालयआव आं फार्स्ट टाइमनि थाखाय फैदों आरो बे फार्स्ट टाइम फैनाया रंजालि बैसागुखौ मानिनो फैदों। आई एम भेरि लाकि दैट आई कैन एबल टू पार्टिसिपेट हियर विथ द पीपल अफ दैट आवर मेघालयान बड' कम्युनिटी। माने बैसागुआ बर' हारिनि थैनाय थांनाय बेफोरजों सरजाबफानाय, हारिनि सिनायथिजों सरजाबफानाय, जोंनि आसार खान्थिजों सरजाबफानाय, जोंनि राव हारिमु थुनलाइजों सरजाबफानाय मोनसे फोरबो। बियो धोरोमनि फोरबो नङा। बेफोरबायदि फोरबोखौ जोंनि मेघालयआव थानाय फ्राय 1000 बर' फिसाफ्रा जे फालिनो थाखाय लैहोर आवगायबोदों। आरो बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों मेघालया बांलादेश बर्डारनि नयापारा होननाय 100 घर 100 घर बर' न'खरफोरा दिनै बेवहाय बाहागो लाफैफादों। खोब खुसि जादों आरो जों बेखौ जै मै खालामलांबाय थानो हादों। बर' हारिया जेरावबो दङ होननानै बेखौ जोङो फोरमान होनो हादों बा फोसावनो हादों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। आं बेखौनो दिनै जोंनि बड'लेण्डआव थानाय, आसामाव थानाय, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर' फिसानि जानानै दिनै आंनि जा बैसागोनि रंजालि बैसागोनि हामलायथि बेखौ बावनाय थाबाय। मोनसे सोंथिखौ नोंथांनि मेघालयनि बर'फ्राबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बिगासिनो दङ। बेखौ जोंनि एग्जिकिउटिभ काउन्सिलावहाय सावरायनायनि थाखाय बेबस्था लादों आरो दाखालि एसे जोंनि चिफ सारा रायखांदों। चिफ सारनि नलेजाव बिराद मोजाङै दंखायो। अलरेडि जों बेवहाय 2 टाइम स्टाडि खालामफैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ माबायदि खालामनाया मोजां जागोन होननानै। दासिमबो जोङो साक्सेसफुल जानो हायाखै। आसा दङ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो मेघालयनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जाफुंगोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।